साफ्रोमनिसिमबो बरायग्रोनाय थाबाय बेलासि मुगानि दासिमनि खौरांफ्रा बेनो जाहैबाय माने UPPL रुलिं गभर्नमेन्ट निफ्राय दायो माने माखासे युथ लाइमोन सिख्लाफ्रा लाइमोन जोहोलावफ्रा दिनैहाय मानो BPF पार्टियावहाय जइन जानो गोनां जादों। जाहोना जाहैबाय माने थांनाय समफ्रावहाय सुक्ति जानाय समनिफ्राय लानानैहाय देग्लाय 23 सनसिमावहाय BTR गभर्नमेन्टआ मा मावनो हाखो आरो मा मावनो हायाखै दिनै बेफोरखौ माने पाब्लिकफ्रा नायबिजिरनानैहाय गासैखौबो माने फारि फारि हमदांनो हागासिनो दङ। सिगांनि समावहाय बुंदोंमोन प्रमद बर' सारा नखर नखर साख्रि होगोन लाइमोनफोरनो जायफोरानाखि माने फरायनानैहाय ग्रेजुवेट जानानैहाय थादों बिसोरनो माने नखर नखर बेफोरबादि माने साख्रि होनो नागिरदोंमोन प्रमद बर' सारा। नाथाय दिनैहाय माने लाइमोनफोरनो साख्रि होनो हायैनि थाखायहाय दिनैहाय माने स्टाडि खालामनानैहाय मोनदांदों माने BTR गभर्नमेन्टआ जेबो मावनो हायाखै जेबो सुबिदा होनो हायाखै। बेफोरबायदिनि थाखाय दिनै माने लाइमोन जोहोलाव सिख्लाफ्रा गासैखौबो मावनो हायै खामानिफोरखौ नुनानैहाय दिनै माने BPF आवहाय जइन जानायखौ दिनैहाय लोब लोब फैनायखौ दिनै जों नुनो मोनदों। जाहोना जाहैबाय जेबो खामानि गैयै बेफोरबायदि नुदों आरोखि लाइमोन जोहोलाव सिख्लाफ्रा। ओमफ्राय गोबां बेफोरबायदि माने बिमा बिफाफ्राबो नखरनि गार्जेन गासैबो माने मानसिफ्रानो दिनैहाय माने गोबां बियाबावहाय उदालगुरियाव थांबाबो माने उदालगुरियावहायबो माने जइन जानाय ओरैहाय क'क्राझार डिस्ट्रिक्ट जमदुवार ओमफ्राय बेफोरबायदि जायगायावहाय दिनैहाय माने जइन जानायखौ नोंथांमोना नुगासिनो दङ। दायो नोंथांमोना जइन जानायनि माखासे फारिलाइखौ नायदो नोंथांमोना ओमफ्राय अननानै साबस्क्राइब खालामना होदो जाहाथे माने गोदान गोदान आपडेटफोर लाबोनो हायो नोंथांमोननिसिम। हामबायसै, थेंक इउ। आङो मानि बेलायाव जइन जानो फैदों होनबा माने आं निउ आरो दिनै जइन जानो फैदों। बेयाव दिनै सरकार गैया ना सरकार गैया दा जों बे पावार गोनाङावहाय जों दङमोन बाट जोङो पावार थाब्लाबो जोङो जेबो जोङो माबाखौ मोननो हायाखै। बिनि थाखाय जोङो नै दा पावार गैयैयावबाबो जोङो दिनै निउ जइन जानो फैदों। जेबो गैया नाथिं जिर'। UPPL आवमोन दायो आङो UPPL निफ्राय जेबो नुनो मोनैखाय बा आङो जेबो मोनैखाय आङो बेबायदि BPF आवनो फैफिननाय जाबाय। UPPL आवथ' आङो थादोंबाबो आं UPPL निफ्राय जेबो अनसुंथाइ मोननो हायाखै। दायो आङो बे BPF आवनो जइन जानो आं नाजाबाय। माखौ दुखु मोनखो माने आङो जेबो UPPL आवहाय जेबो अनसुंथाइ मोननो हायाखै। आङो नंगौ आङो UPPL आव दङमोन ओमफ्राय दायो गोसो सोलायनानै आङो दायो BPF आव हाबबाय आरो जि बोसोरथाम जाबाय नै दासिमबो जेबो सोलायनायखौनो मोनाखै। ओंखायनो आं BPF आव जइन जानाय जाबाय। मोनाखै जेबो मोनाखै जोङो दासिमबो आंनि गथ' 3 दङ दासिमबो जों जेबो माबा गैया सोलाय परिबर्तन माबा सरखारनो बे जेबो माबा गैया सोलायनायानो गैया आरो जोंनियाव जइन जानो जोङो 13 जनसो दङ महिलाफोर। मोनाखै जोङो मोननायाथ' जों मोननो हायाखै माने जोङो बिदि बेफोरबायदि बुंनायखौलाय खोनादोंमोन आरो बियो प्रमद सारालाय बुंदोंमोन बुंनायालाय अब्लाबो जों मोननो हायाखै आरो जिखुनु आसनिफोरखौहाय बियो होगोन होननानै थिरांथा लादोंमोन। थेवबो जों दायो बे सरकारा फैदोंब्लाबो जों मोनाखै बेनिखायनो जोङो बे BPF खौ मोजां मोननानै बेखौ गारनानै फैनाय जाबाय। जोङो इयावहाय 18 जन फैदों। 18 जन। आं UPPL आव खामानि मावदोंमोन UPPL दोलोजों मावनानै दिनै आं बिनि फिथाइखौ आं जेबो मोजां फिथाइ नुवासै। बेनिखायनो आं दिनै हाग्रामा सारनि जिथु दैदेननायखौ आं एसे मोजां नुनानै आं बे जा हाग्रामा सारजों आं दिनै जइनिं जाफैदों। आं मानोबा बहुद दुखु मोनबाय मानो होनोब्ला UPPL सरकाराव थानानै जों जेबो मोनथाय मोनासै आरो नांगौखिनिखौबो जों मोना। माबा मोनसे खामानि फिसा फेंला होयो बेबो माने सेलाय बेलाय माने लोगो माने ग्रुपजों खामानि होयो बेबो माने बहुत इलिगेल थाखाय आं दिनै बे BPF आव जइन जाफैदों। आं UPPL सरकारखौ आं बर्तमान आंजों नांथ'ला
आं गामिनिफ्रायबो आं 20 जनसो मानसि लाना फैदों आं गासैखौबो दिनै आं जइन खालाम होबाय बेखिनियानो जायफोरा 20 नोंथांखौ फैफाबाय बिथांमोना माहा दंमोन बिथांमोनाबो गासै UPPL गोजामोन UPPLनिफ्राय आं दिनै बिथांखौ लाबोबाय बिथांमोनखौ आं लाबोनानै दिनैनि बे समाव जोंहा सान्तिपुर VCDCआनो गोलैयो जोंहा सान्तिपुर VCDCआव जोंहा चेयारमेन हिसाबै जोंहा एन्टनि बसुमतारी बिथाङा दङ दा बिथाङाबो जोंखौ किसुमान रेसपन्ड होआ होयैनि थाखाय जों दिनै BPF